17 बोसोराव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि Bpf सरखारा मोनसेबो आसाम सरकारनि आस'नि नङाबा सेन्ट्रेल सरकारनि आस'निनि अनगायै जेबो मोनसे आस'नि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै नों नायदो, दिनै Bpf सरकारनि गेजेरजों अनसाय बिथांखि फिसा फिसौ दखान पाहार होनानै जानायफोरनो 5,000 खरि रां होनाय जादों। गियान सोरां बिथांखि छात्र छात्रीफोरनो फरायसाफोरनो 5,000 रां होनाय जादों। आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै मन्दिर, मस्जिद, गिर्जा बा बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, कालि मन्दिर बेबायदिनो दिनै 2 लाख खरि रां होनाय जादों। मा बुंगोन नोंनि बेलायाव? आङो दिनैहाय 13 चिरां ब्लकनि सिङाव थानाय फरायसा आरो रुगियाफोरनो जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय MLAफोरखौ जेखौ सायख'नो होयो दा बे चेकखौनो दिनैहाय राननाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरनो 5,000 आरो रुगियाफोरनो 8,000 माने एमाउन्टनि चेक दिनै जोङो राननो आखायाव लादों। चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे जोंनि माखासे ओरैबायदि फरायसाफोर दं, गोरिब न'खरनि फरायसाफोर जायफ्रा एसे एनै फैसानि थाखाय बिसोरो फरायनायनिफ्राय जानगारनानै थानांगौ जायो। बिजाब बायनो हाया, एडमिसन लानो हाया, मालाबा नांगौ रोखोम मुवा बेसाद बायनो हाया, ड्रेस बायनो हाया। बे खार'नाव फरायसाफोरनि फरायनाया हेम्पार जायो। बिसोरो मालाबा फरायनायखौ गारनांगौबो जायो। बेबायदि फरायसाफोरखौ जाहाथे एसे मदद मोननो हायो, मानोना गोरिबनिख्रुइ गोरिब फरायसाफोरनि थाखाय बे 5,000 रांखौ होनाय जादों। आरोबाव ओरैबायदि माखासे न'खर दङ, ओरैबायदि माखासे बेक्तिफोर दङ जायफ्रानाखि फिसा बेमारखौनो डाक्टारनि खाथियाव थांनानै फोसाबनो हाया जायो। मानोना आथिखालाव डाक्टारफोरा ओरैनो प्रेसक्रिपसन खालामा, ओरैनो मुलि लिरनानै हरा। मानोना बेमारखौ नोङो डायग्नस खालामग्रोनांगौ जायो। दा नोङो ब्लाड टेस्ट खालामनांगौ जायो, सन'ग्राफि खालामनांगौ जायो, मालाबा नोङो CT स्केन खालामनांगौ जायो। दा बेयाव बे मुलि मोनजानायनि सिगाङावनो बेयो 2,000-3,000 खरस जायो। दा बेफोरबायदि खारननि थाखायनो फिसा बेरामानो थाङै थाङै मालाबा गिदिर बेराम जायो। दा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय दिनै आसाम सरकारा जोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जिखिनि सुबिदा बेफोरबायदि रुगियाफोरनो होनो थाखाय जोंखौ राहा खालामनो होदों। बे राहाखौ दिनै खालामनाय जादों आरो बे चेकखौनो राननाय जादों। गोबां माने अपोजिसन मानसिफ्रा बुंबाय थायो, माने आथिखालाव Bpf सरकार आरो आसाम सरकारा माने बायदिसिना बिथांखि लानानै रायजो राजानो अनसुंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बे जथाय सरकारा BTCआनो जा आसामानो जा जेबो मावनो हायाखै होननानै बुंबाय थायो सार। बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजोंनो नुबोदों जे दिनैहाय थांनाय BTRनि बाथ्राखौनो लायोबा, BTCनि खोथाखौनो जुदि लायोब्ला थांनाय 17 बोसोराव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि Bpf सरखारा मोनसेबो आसाम सरकारनि आस'नि नङाबा सेन्ट्रेल सरकारनि आस'निनि अनगायै जेबो मोनसे आस'नि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै नों नायदो, दिनै Bpf सरकारनि गेजेरजों अनसाय बिथांखि फिसा फिसौ दखान पाहार होनानै जानायफोरनो 5,000 खरि रां होनाय जादों। गियान सोरां बिथांखि छात्र छात्रीफोरनो फरायसाफोरनो 5,000 रां होनाय जादों। आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै मन्दिर, मस्जिद, गिर्जा बा बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, कालि मन्दिर बेबायदिनो दिनै 2 लाख खरि रां होनाय जादों। बेनिफ्राय दिनैहाय नायदो जे थांनाय बिसायख'थियाव UPPL दोलोनि मोनसे सर्ट बांसामोन बियो रायजो राजानि खाथियाव जे 75,000 रां मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जागोन आरो बेखौ अलरेडि स्टार्ट खालामनाय जाबाय। थांनाय जुलाइ आगस्ट दानाव नोङो 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होनाय जाबाय गिबि किस्ति हिसाबै। आरोबाव फैबाय थानाय बे माने मास मोनसेनि गेजेराव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो आरोबाव 25,000 खरि होनाय जाबाय। जायखौ सर्ट बांसामोन 75,000 होनायनि बे 75 रांखौ दिनै होनो थाखाय थि खालामनाय जादों। दिनै आसाम सरकारनिफ्रायबो नों अरुण'दय आस'नि होदों। आसाम सरकारनिफ्राय दिनै नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो मेम्बारनो 10,000 खरि होनायनि जिखि बाथ्रा
आइजोफोरनि जे लन लानायमोन माइक्र' फाइनान्सनि बेखौ दिनै आसाम सरकारा सुख'ना होदों। भारत सरकारनिफ्राय दिनै नों नाय दिनै आयुष्मान कार्ड जायफोर माने मा होनदों रेशन कार्ड दङ बे रेशन कार्ड मोननाय मानसिफ्रानो सासेयाव 5 लाख करिनि मोनसे आयुष्मान कार्डनि मोनसे इन्सुरेन्स मोनगोन। बेफोर आसुनि नङा नामा? दिनै आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय लेन्ड मेला खालामनानै दिनैहाय 80,000 माने लेन्डनि जे प्रब्लेम बे प्रब्लेमखौ सेटेलमेन्ट खालामनानै होनाय जाबाय। थांनाय बिपिएफनि आमोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय टाइमाव सासेबो मानसिनो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनो हायाखैमोन, हानि जेंना सुस्रांना होनो हायाखैमोन। बेफोर आसनिफ्रा मा? बेखायनो बिथांमोननि जे बुंनाय बे बेसलेस, खुनु बेयाव बेसेन गैया आरो बिथांमोना पार्टि हिसाबै हयथ' गिदों खोमा रायजो राजाफ्रा दिनैहाय बे सरकारजों थासिगोन, बे सरकारजों थांजोबसिगोन। बे गिनायनि थाखायनो दिनै बिथांमोननि मोनसे फल्स रायजो राजाफोरखौ दिनैहाय माने मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ बोरै फिदिंनाय। बेयाव जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाया बे गासैबो बुस्थुखौ नुजोबदों। दिनै बे साक्षात मोनसे प्रमान 200नि बारा चेकखौ दिनै जों फरायसाफोरनो रानगोन, रुगियाफोरनो रानगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।